हेल' लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय जायफोर बिथांमोनाखि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआव ग्रेड C आरो ग्रेड D थामहिनबा ग्रेड 3 आरो ग्रेड 4 पस्टनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बिदिब्ला बिथांमोननि थाखाय आसाम सरकारथिंजायनिफ्राय जोबोर मोजां खौरां नोंथांमोननि सेराव फोसावनानै होदों जे बुंदों जायफोर बिथांमोनाखि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआव एप्लाइ खालामदोंमोन बिदिब्ला बिथांमोननि जि एग्जाम डेट बेखौ आसाम सरकारथिंजायनिफ्राय दासिमाव फोसावनानै होनाय जादों बिदिब्ला ग्रेड 3 माब्ला जागोन आरो ग्रेड 4 माब्ला जागोन बेनि खालारखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जागोन बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो सरकारनि फोसावखानाय नटिफिकेसनाव फोरमायनाय बायदिब्ला नोंथांमोना मिथिगौ जे नेम पस्टआ दङ ग्रेड 3 आरो ग्रेड 4 बेवहाय टटेल भेकेन्सि दङमोन 26,441 बायदि डिपार्टमेन्टनि थाखाय आरो बेनिनो ग्रेड 3 आव दङमोन 13,141 टा पोस्ट आरो बेबायदिनो ग्रेड 4 आव दङमोन 13,300 टा टटेल पोस्ट बेनिनो नेम अफ रिक्रुटमेन्टआ जाबाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट आरो बेवहाय नेम अफ बर्डआव दङ बर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन आसाम आरो बेखौ अर्गानाइजेसन नेमा जाबाय गभर्नमेन्ट अफ आसाम बेनिनो नोंथांमोना बेवहाय मोनसे खोथाखौ नोजोर होब्लानो जाबाय जे बेनिनो गासै 26,000 पस्टनि गेजेराव बेवहाय नाम्बार अफ टटेल एप्लिकेन्ट थामहिनबा दासिमाव गासै 11,15,460 टा एप्लिकेन्ट बिथांमोना दासिमाव एप्लाइ खालामदों होननानै आसाम सरकारथिंजायनिफ्राय फोसावनानै होदों आरो नोंथांमोननि बे जि एग्जाम बेयो रिटेन एग्जाम जागोन होननानै फोरमायदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला ग्रेड 3 आव गासै 6,71,805 सा सुबुङा बेवहाय एप्लाइ खालामदों होननानै फोरमायदों आरो बेबायदिनो ग्रेड 4 पस्टनि थाखाय गासै 4,43,655 सा सुबुङा बेवहाय एप्लाइ खालामदों होननानै बुंदों बेबायदिनो गासै 11,15,460 सा सुबुङा दासिमाव एप्लाइ खालामदों होननानै बेवहाय गिबि मन्थ्रि बिथांनि खौरांनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों रायजो सरकारनि फोरमायनाय बायदिब्ला नोंथांमोननि जि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 पस्टनि थाखाय बेवहाय एग्जाम डेट फोसावदोंमोन बेनि खालारखौ नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन जे बुंदों केटेगरि थामहिनबा ग्रेड 4 पस्टनि थाखाय बेवहाय नोंथांमोननि जि एग्जाम डेट बेखौ होदों फैगौ 21 आगस्ट 2022 खालार खालि बेनि एग्जामा जागोन होननानै बुंदों आरो बेबायदिनो जिथु ग्रेड 3 पस्टनि थाखाय बेवहाय बेनि जि एग्जाम डेट बेखौ होदों फैगौ 28 आगस्ट 2022 खालार खालि जागोन होननानै बुंदों आरो बेवहाय नोंथांमोननि जि एडमिट कार्ड बेखौ एग्जामनि सप्तासे सिगांनिफ्राय नोंथांमोना आगस्ट दानाव बे एडमिट कार्डखौ मोननो हागोन होननानै फोरमायदों जेब्लानोखि एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनायनि अपसन ओंखारनानै फैयो थामहिनबा खौरां ओंखारनानै फैयो अब्ला नोंथांमोननो गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों बेनि खौरांखौ आपडेट खालामनानै होनाय जागोन बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ आरो माबाफोर सोंनो थाबावबायब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामहरनो हागोन जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै नायगासिनो दङब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय दाबावगारदो